23 tabungno sati kathar mo sangai changai re kachinaro tinin chief guest sangai phai manjak panyai borong kai nalena jotto khatung khaja khalai जों खा बाक्सा खाय नायलायानो ताइरा सामुंग खाना लायनाय ओ थंमंग पायै जों सिने रसापना करंगम ने रसामंग खानानाय ताइ बेलाके हामबाय सिनि चीफ गेस्ट तिनि जरानि बिसिति सफायमानि बागै ताइ से बरकनि मुंगै टुर्नामेन्ट थायो विक्रमजय रुपिनि बिनि बता हकरा बफाइजाक ताइ बनो बेलाके हामबाय ताइ सबिता देबबर्मा बिनि मुंगै बर खरंनि मुंगै जे खलायमानि विक्रमजय रुपिनि बाय सबिता देबबर्मा गताय विक्रमजय रुपिनि बिनि बता फाइका ताइ सिनि बखुक सबितानि बिनि लगे संग तंगो जों बालाय खाकसांगो बालाय तंथाव नरक जतन मानमानि बागै गावनानि कयमं पाइथागो तेवैसा जों गाहामकै नायलायानो खातुं खाजा खालाय असुक साविनानि कगरना मथाका रोजाबग्रों रोजाबनि कथाय सिग्रों स्टेबो खरसा कोरियोग्राफार सागियाथानि कौ सानामगै पाना कन्टेंनाय आंनराम गोनां जोग स्वर्गसिरि देबबर्मा रोजाबनाय गोरोंजों